अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 280 किल'मिटार बाइक रेली जोहोलाव फोथार गहपुर दैमालाव दिनैनिफ्राय जागायजेननाय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबोनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि सा 90 लाइमोनफोरा 280 किल'मिटार बाइक सालायदों। बे गोजोन खौसेथि आरो आफादनि 50 बोसोर आबुं जानाय रंजाथाइनि बाइक रेलीखौ दैदेनो अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि सोमदोन गोरा बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि दैथुनसा ब्रह्मआ। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो अदालगुरि हालामनि जाखांफुनाय फालांगिरि मेनन मोसाहारि। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गायसनगिरि आफादगिरि गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', दिक्षा गुरु बिराज मोहन बसुमतारी आरो अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि फतेन्द्र बसुमतारी बिथांमोना। उदालगुरि डिस्ट्रिक्ट लाइमोन ब्रह्म समाजा दा दिनै सनाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै दिनै बेयाव उदालगुरिनिफ्राय बाइक रेली दिनै जागायजेननो नागिरदों। आंखौ बेयाव हांख्रायनायनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनिफ्राय साबायखर बावदों। मानो होनब्ला जोङो मोनसे बेयाव पिस आरो हारमनि पिसखौ लानानै बिथांमोनहा बेयाव बे बुहुमाव सान्थि आरो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव आसामबासि ओनसोलाव जों बोरै खौसेथि थालायलायनो हायो, सान्थि मोनसे फैथों आरो बिनि सोमोन्दैनो बेखौ गोसार होनो थाखायनो बिथांमोनहा दिनै नैबेनिफ्राय बाइक रेलीजों मोनसे मेसेज होनो नागिरदों। आरो जों जुदि सान्थि गैयाब्ला बे ओनसोलाव जों खौसेथि जुदि गैयाब्ला जोंनि बेयाव थांना थानायनि लामायाव बहुद खैफोद फैयो। बेखायनो जों मोनफ्रोमबो बेयाव धोरोम राव आरो जाथि बहुद बिभिन्न जाथि धोरोम दं बेयाव। दा बेफोरखौ लानानै जों बोरै खौसेथि थालायनो हागोन, बोरै जों सान्थि थालायनो हागोन आरो बे जोंनि भारतबर्षआव जों बोरै खौसेथि आरो गोजोन थासारि फैनो हायो बेनि सोमोन्दै बिथांमोना नैबेनिफ्राय बाइक रेली लानो नागिरदों। आरो जों मोननो हागोन बेनिफ्राय मोनसे मोजां मेसेज फैबाय थानाय दिनफ्राव जोङो बे उदालगुरिनिफ्रायनो जोङो मोनसे गोजोन आरो थासारिखौ बोरै लाबोनो हागोन बेखौ जोंनि ब्रह्म समाजनि लाइमोन आफादा बेखौ मोनसे मोजां बिथांखि लानायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो जोंनि जिखिनि बे ओनसोलाव जोंनि बहुद माने डेभेलपमेन्टनि खोथा दङ बेयाव आरो जोंनि जि भबिसत बे भबिसतआ लाइमोनफोरनि आखायावनो दङ। बिथांमोना लाइमोनफ्रा बेखौ आखायाव लानायनि थाखाय आं बिथांमोनखौ लाइमोन आफादखौ आङो साबायखर बावदों। आरो मानो होनब्ला जोंनि बे ओनसोलाव आरो जोंनि जिखिनि फैबाय थानाय ओनसोलफ्राव जोंनि इयुन सम्पदानो जाबाय लाइमोनफोरनि आखायावनो जोंनि नैबे ओनसोलाव जोंनि बहुद माने बिथिङावनो गोसारनानै दं आरो बिथांमोननि आखायावनो दं। बेखायनो जों लाइमोनफोरा जुदि खौसे थालायलायनानै जुदि मोजां मोनसे जुदि सान्थि परिबेखखौ जुदि लाबोनो हायोब्ला जोंनि फैबाय थानाय दिनफ्राव बे ओनसोलाव जोङो मोजां फिथाइखौ जों मोनगोनो हागोन होननानै आं आसा खालामदों। गिबियावनो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि सोमदोन गोरा बसुमतारी बिथांनिसिम आं साबायखर बावदों। आरो लोगोसे बे हाबाफारिखौ बेखेवनाय मानगोनां बिथां मेनन मोसाहारि बिथांखौबो आं साबायखर बावदों। आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला सासे मैखोम दैदेनगिरि जाय बिथाङानो मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावगासिनो दङ फतेन्द्र बसुमतारी बाबा बिथांनिसिम आं साबायखर बावदों। दिनै उदालगुरि जिल्लानिफ्राय लाइमोनफ्रा बाइक रेली खालामगोन गहपुरसिम गल्डेन जुबिली ब्रह्म धोरोम आफादनि। बे बाइक रेलीनि गेजेरजों मोनसे मोजां मेसेज थांगोन। बे मेसेजआनो जाहैबाय आध्यात्मिक गियाननि गोनांथि। जोंनि समाजाव धोरोमनि आध्यात्मिक गियाननि जोबोरै गोनांथि दङ। जों बयबो मिथिगौ जे साइन्सआ ओरैबायदि टेक्न'लजि सोरजिदों, साइन्सआ ओरैबायदि जोंखौ गोजौआव लांदों। दा जोंनि आखायाव फोजोबस्रांल' गोहोबो दङ साइन्सनि दारै। नाथाय धोरोमा बे फोजोबस्रांल' गोहोखौ हमथानो हायो। दा धोरोमनि गेजेरजों जोङो मोजां खामानिखौ जोङो मावनो थुलुंगा मोनो। आरो साइन्सनि सोरजिनाय फोजोबस्रांल' गोहोखौ होबथानो थाखाय, खोमसि फोथायनायखौ होबथानो थाखाय, समाजनि हेंथा हाबाखौ होबथानो थाखाय, आयेननि बेरेखा हाबाखौ होबथानो थाखाय जोंनो मोनसे धोरोमनि गोनांथि दङ। दा दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बे जोहोलावफ्रा बाइक रेली खालामनायाव बेनि गेजेरजों समाजा मोनसे गोख्रों मेसेज मोनगोन। आध्यात्मिक गियाननि गोनांथिनि बागै, धोरोमनि गियाननि गोनांथिनि बागै गियान मोनगोन। थांनाय 2005 मायथाइयावबो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा गहपुरसिम
ब्रह्म धोरोमनि 100 बोसोरारि हाबाफारियाव साइकेलजों बिथांमोनहा थांदों उदालगुरिनिफ्राय गहपुरसिम आरो दिनैबो बाइकजों बिथांमोनहा थांदों बेखौ आङो बाख्नायो आङो ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बोसोनगिरि हिसाबै आङो जोबोरै बाख्नायदों जोङो बुंनांगोन ब्रह्म धोरोम आफाद महरै बर'नि राव हारिमु थुनलाइखौ 1905 मायथाइनिफ्राय सिबिबोदों दा बे बेलायाव जों बयबो खौसे जानांगौ दङ आरो बे खौसेनि गोहोखौ स्ट्रेंथेन खालामनो बा गोहोगोरासिन खालामनो दिनैनि बे बाइक रेलिया जोंनो गोहो होगोन बेखौ आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो जोङो बयबो दा बिथां मिनन मुसाहारि बिथाङा एसे सिगाङाव बुंलांबाय जोंनो खौसेथि नांगौ बे खौसेथिखौ जोङो बे धोरोमनि गेजेरजों जों मोननो हागोन धोरोमनि ओंथिया जे गावजों गाव नांलायनाय नङा बुलाय सुलाय खालामनाय नङा इउनिटि इन डाइभारसिटि बे जोंनि गेजेराव थानांगौ आरो साफ्रोमबो बाइक रेलि खालामग्रा बिथांमोनहा जाहाथे मोजाङै मोजां सौहैयो बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय खुलुमबाय दिनै जोङो 20 जानुवारि 2025 मायथाइ बेवहाय जोङो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा 50 बोसोर जाफैबाय बोसोरसालिया जथुम्माया दा बे गोजोन रंजानायखौ लानानै जोङो मोनसे फालिथायाव बाहागो लाहैनो थाखाय जोंनिफ्राय सा 80 बाइक रेलिखौ जोङो उदालगुरि जिल्लानिफ्राय लांनो सानदों दा बेनिखायनो बेवहाय जोंहा 250 बा 300नि गेजेराव जोङो किल'मिटारखौ सालायगोन दा बेवहाय जोङो बाहागो लानो थाखाय जोङो गोजोनै मटर साइकेल हानजा सुरनानै बेवहाय गोजोनै जों बाहागो लानानै फैफिनगोन जोंहा ओरैनो बेवहाय मोनद' जोंनि उदालगुरि जिल्लायाव दखरा दङ ओरैहाय हरिसिंगा दखरा उदालगुरि दखरा जों बाहिनिगाव माजबाद रौता आरो गेरुवा बे 6टा दखराखौ लानानै जोङो बेवहाय फारियै दावबायलांगोन जों बेवहाय दिनै उदालगुरि जिल्ला मन्दिरनिफ्राय जोङो बेखौ जागायनानै जोङो थावनिसिम गहपुर जोहोलाव दैमालु फोथाराव जोङो बेयाव बाहागो लाहैगोन सानबैसे नोंथांमोना बेयाव बाहागो लागोन सानबैसे बेयाव जोङो दिनै 20निफ्राय लानानै जोङो जे 23सिम जि हाबाफारि रनसायनाय दंखायो जोंहा बे हाबाफारियाव जोङो गासैखौबो आबुङै बाहागो लाजोबनानै जोङो 24 अक्ट'खालि जों हाबाफारि जोबखांनानै गिदिंफिननाय जागोन बाहागो लागिरिफोरखौ मा खावलायगोन बाहागो लागिरिफोरखौ मा खावलायगोन बे जोंनि जे दुलाराय ब्रह्म धोरोमनि जे 50थि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेवहाय बाहागो लाहैनायफोरखौ जोङो सननानै आब्रुथियै जोंनिफ्राय जि गासैबो हाबाफारिफ्राव जोङो गोख्रों भाबै बाहागो लाहैगोन आरो बेवहाय आं खावलायनो लुबैयो दिनैनि गेजेरजों बेवहाय मेसेज होनो लुबैयो जे जोंनि बे दुलाराय ब्रह्म धोरोमा बे गोजोन आरो मोनसे बयखौबो अनसायनाय साइन्टिफिक ब्रह्म धोरोमनि जि मोनसे थांखि जाहाथे बेखौ बेवहाय गिदिर जोंनि धोरोम गुरुफ्रा धोरोमनि बोसोन होगोन बेनिखायनो बयबो बाहागो लानो थाखाय आङो गुरैयै खावलायो जाहाथे बेयाव सनाथि मायथाइयाव जोङो लैहोर थांनानै मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय दखरानिफ्राय गामिनिफ्राय बाहागो लाहैनांगौ आं बेखौ बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खावलायनाय जाबाय।